खुलुमबाय गुड मर्निं आंनि आंगोनि लोगो नोंथांमोन दिनै नोंथांमोननि खाथियाव मोनसे ओरैबायदि पावारफुल ओरैबायदि दमदार भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना जाय भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांनि गोसोनिफ्राय इम्पसिबल होननाय खोथायानो नोंथांनि गोसो आरो मेलेमनिफ्राय बे इम्पसिबल होननाय खोथायानो अरायनि थाखाय गोमालांगोन थौदो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर दिनैनि बे भिडिअआ जाहैबाय सासे ओरैबायदि सुबुंनि जिउ खौरांनि जाथायखौ लानानै बानायनाय जादों बे सुबुंनि जिउ खौरांखौ मिथिनायनि सिगां दिनै नोंथांमोना नैबे मोनथाम खोथाखौ मोनथिनानै लाग्रो जाय मोनथाम खोथाया नोंथांनि जिउखौनो अरायनि थाखाय सोलायनानै होगोन बे मोनथाम खोथायानो जाबाय BQ बिलिभ बिहेभ बिगेट बे भिडिअनि गेजेरजों बिलिभआ जाहैबाय बिसार गोसोनि साननाय बिहेभआ जाहैबाय नोंथांनि आसार आखु नों जाबायदि आसार आखु दिन्थियो आरो बिगेटआ जाहैबाय नोंथाङा जाय फालांगिखौ अरायबो मावनो थाखाय नाजायो बिलिभ बिहेभ बिगेट बे मोनथाम खोथाखौ बुंनो थाङोब्ला हिन्दीयाव बिसार व्यवहार आरो व्यापार बिसार व्यवहार व्यापार बिसार से बनता है व्यवहार से आता है आपका व्यापार बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना गिबियावनो नोंथांनि बिसारखौ सोलायनांगोन नोंथांनि बिलिभ सिस्टेमखौ सोलायनांगोन अब्लानो नोंथांनि बिहेभियारा अट'मेटिक मेसिभ चेन्ज जालांगोन लोगोफोर Your behavior is the function of your belief system. लोगोफोर बे मेसिभ बिहेभियारा माब्ला प्रडिउस जागोन जेब्ला नोंथांनि बिलिभ सिस्टेमा अट'मेटिक सिंनिफ्राय थिग जागोन लोगोफोर बे मुलुगाव जोनोम मोननाय जेसांखिनि गासैबो सुबुङानो गावनि रिजाल्टखौ मोजां जाजानो लुबैयो आउटपुटखौ मोजां जाजानो लुबैयो आउटपुटआ माब्ला मोजां जागोन जेब्ला नोंनि इनपुटआ थिग जागोन जेब्ला नोंनि साननाय हनाय नोंनि आसार बिसार नोंनि मावनाय दांनाया थिग जागोन अब्लासो नोंनि आउटपुट एबा नोंनि रिजाल्टआ थिग जागोन रिजाल्टआबो अब्लासो थिग जागोन जेब्ला नोंनि खामानि दामानिया थिग जागोन लोगोफोर ओंखायनो लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों नोंथांमोना रिजाल्टनि उन दाखार मा होनना बुंदों रिजाल्टनि उन दाखार नोंथांनि बिइं आरो डुइंखौ थिग खालामग्रो अट'मेटिक नोंथांनि रिजाल्टआ मोजाङै ओंखारबोगोन बेखायनो लोगोफोर दिनैनि बे भिडिअआव नोंथांमोननो बे बिकिउ फर्मुलाखौबो होनानै होबाय नोंथांमोना जाहाथे बे बिकिउ फर्मुलानि गेजेरजों नोंथांमोना खामानिखौ मावलाङो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे भिडिअनि हिर'आ जाहैबाय बास्केटबलनि भगबान जायनि मुङानो जाहैबाय माइकेल जर्डान लोगोफोर माइकेल जर्डाना 1963 मायथाइयाव निउयर्कनि ब्रुकलिन होननाय जायगायाव गंसे जोबोद गोरिब न'खराव जोनोम मोनदोंमोन माइकेल जर्डानखौ बास्केटबलनि भगबान मानो बुंनाय जायो बेथ' उननिसो खोथा दिनै बे भिडिअ बिथांनि उन्दै समनि जिउ जारिमिनखौसो फोरमायनो सानदों जाय समाव बिथांनि बैसोआ 12 बोसोर बैसोमोन माइकेल जर्डानहा गासै 4 बिदा फंबाय दंमोन आरो 4 बिदा फंबाय थानायनि जाहोनाव बिनि बिफाया बिथांमोननि न'खरखौ मोजाङै खुंफुंलांनो बा सालायलांनो हायाखैमोन सानसेखालिनि बाथ्रा माइकेल जर्डाननि बिफाया माइकेल जर्डाननि खाथियाव गांसे पुराना टि शार्ट लानानै फैनायसै आरो माइकेल जर्डानखौ बुंनायसै बेटा माइकेल नैबे टि शार्टखौ बेसेङाव फाननो हागोन अब्ला माइकेल जर्डाना बुंनायसै जानो हागौ बाबा बियो $1 फानजागोन अब्ला बिफाया बुंनायसै आच्छा बेटा बे $1 नङा बेखौ $2 फाननांगोन माने $2 बे टि शार्टखौ फाननांगोन माबोरै फानगोन बेखौ नोंसो मिथिसिगौ अब्ला माइकेल जर्डाना साननो हमनायसै $1 नि टि शार्टखौ बोरै $2 फानगोन $1 नि टि शार्टखौ बोरै $2 फानगोन बे साननो हमनायसै माइकेल जर्डाना बुङाखै जे बेखौ $2 बोरै फाननो $1 नि बुस्थुखौ $2 बोरै फाननो बे खामानिया जानाय नङा होननानै बे माब्लाबाबो बुङाखै बे साननायसै बे $1 नि बुस्थुखौ बोरै $2 फाननो हागोन बियो बेनि राहासो नागिरनो हमनायसै आंनि अनजालु लोगो नोंथांमोना मोनसे खोथाखौ गोसो होनानै नाय माइकेल जर्डाना मालाबाबो बुङाखै बे खामानिया जाथावनाय नङा बे बुस्थुखौ आं फाननो हानाय नङा $1 नि बुस्थुखौ आं बोरै $2 फाननो माइकेल जर्डाननि मेलेमाव बेनो दंमोन जे बिलिभ बिहेभ बिगेट बे माइकेल जर्डाना बै पुराना टि शार्टखौ बरियासे साबुन सारापजों सुनानै बरियासे प्रेस खालामनानै फल्ड खालामनानै एकदम बरियासे लानानै ओंखारलांनायसै गासै 8 घन्टा लामा थाबायलांनानै बेबायदिनो माइकेल जर्डाना सानफाथोरले गिदिं बै टि शार्टखौ मुस्किलसे रेलवे स्टेशननि खाथियाव फाननो हानायसै फानखांनायनि उनाव बेलासे समाव माइकेल जर्डाना बिफानि खाथियाव फैनानै बुंफैनायसै बाबा नै आं बेखौ $2 फाननो हाबाय अब्ला बिफाया बुंनायसै बेटा वेरी गुड बेटा तुम बहुत आगे तक निकल जाएगा
आरो सानब्रैनि उनाव बिफाया गांसे टिसार्ट लानानै बुंनायसै बेटा माइकेल नैबे टिसार्टखौ बेसेबां फाननो हागोन माइकेला बुंनायसै बेखौ $1 फाननो हागोन बाबा अब्ला बिफाया बुंनायसै नङा बेटा बेखौ $1 नङा $20 फाननांगोन अब्ला माइकेला साननायसै कैसे होगा इसको $20 में कैसे बिक्री करेगा माइकेल जर्डाना बिफानि सिगाङाव माब्लाबा बुङाखैमोन बाबा बे टिसार्टखौ $20 फाननो हानाय नङा बे साननोसो हमनायसै माबोरै जागोन बे टिसार्टखौ माबोरै फाननो हागोन $20 बेनि राहासो नागिरनो हमनायसै बेबायदिनो राहा नागिरै बियो सासे लोगोजों मोनसे आइडिया फैनायसै आरो बे लोगोखौ लानानै बियो बै टिसार्टखौ सुयै मायै साफा खालामनानै बरियासे प्रेस होनानै बिनि सायाव मिकि माउसनि स्टिकार लागायनानै बै टिसार्टखौ फाननो थाखाय लानानै ओंखारलांनायसै आरो बियो ओरैबायदि मोनसे जायगायाव लानानै थांनायसै बे टिसार्टखौ जेराव मोनसे गोबां गोजौ थाखोनि फरायसाफोर फरायनाय जाय स्कुल बै स्कुलाव बे टिसार्टखौ लानानै बियो $20 होननानै बुङै फाननो थाखाय बै स्कुलनि लांगोनायाव गसंनानै थाहैनायसै अब्ला सासे गथ'आ बै टिसार्टखौ नुनानै बिफानियाव जिद्दि खालामनायसै आरो बिफाया बै टिसार्टखौ बै गथ'नो बायनानै होनायसै $20 अब्ला माइकेल जर्डाननो बैनि बिफाया $5 टिप्सबो होनानै गालांनायसै माइकेल जर्डाना बेलासि समाव टिसार्टखौ फानखांनायनि उनाव बिफानि खाथियाव फैनानै बुंफैनायसै बाबा नै $25 अब्ला बिफाया बुंनायसै भेरि गुड नों जिउआव गोबां गोजौ थाखोआव जौगालांनो हागोन फिसा अब्ला लोगोफोर नोंथांमोना बुजिनो हादों कामान लोगोफोर कनसिभ बिलिभ बिहेभ नोंथांमोना बुजिबाय लोगोफोर बिलिभा थिग जायोब्ला बिहेभारा थिग जायोब्ला अट'मेटिक नोंथांनि बिजनेसा गोजौ थाखोआव जौगालांनायखौ रावबो हमथानो हानाय नङा लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बे खोथाखौ बुजिनो हाबाय आरो सानसेखालि बेबायदिनो माइकेलनि बिफाया फैनानै बुंबावनायसै बेटा माइकेल नैबे टिसार्टखौ बेसेबां फाननो हागोन अब्ला माइकेला बुंनायसै $1 बाबा अब्ला बिफाया बुंनायसै थांनाय बाराव बेसेबां फाननो हादोंमोन अब्ला माइकेला बुंनायसै $20 बाबा अब्ला बिफाया बुंनायसै बे बाराव बेसेबां फाननांगोन बे बाराव $200 फाननांगोन माइकेल जर्डाना साननो हमनायसै बेखौ $200 माबोरै फाननो हागोन बेबायदिनो सानै बियो राहा नागिरनो हमनायसै बेबायदिनो राहा नागिर माइकेल जर्डाना मोनसे आइडिया फैनायसै गावसोरनि खाथियावनो मोनसे सोहोराव हलिउडनि जोबोद मुंदांखा जोबोद समायना फारा होननाय हिर'इना प्रग्राम खालामनो फैगोन बै खोथाखौ मिथिनानै बियो माइकेल जर्डाना बै टिसार्टखौ बरियासे साबसुब खालामनानै बेबायदिनो माइकेल जर्डाना बै जायगायाव सहैनायसै बियो हाबसि थांनानै बै हलिउडनि एक्ट्रेसनि खाथियाव थांनानै बै टिसार्टआव बुंनायसै मैडम आपका इस टिसार्ट में अट'ग्राफ चाहिए फारा एक्ट्रेसनि अट'ग्राफखौ बियो टिसार्टआव बियो बिहैनायसै अब्ला उन्दै गथ' नुनानै फारा एक्ट्रेसाबो बे अट'ग्राफ होनायनिखौ बादा होआलासेनो बिनि टिसार्टआव बरियासे अट'ग्राफ होनानै हरनायसै अट'ग्राफ लाखांनानै बियो गोख्रैनो ओंखारबोनानै बे टिसार्टखौ मोनसे टाउनाव फाननो हमनायसै आरो बुंनायसै हलिउडनि बयनिख्रुइ महर गोसासिन फारानि बेयाव अट'ग्राफ गोनां टिसार्ट मात्र $200 फाननो थाखाय नागिरनायसै अब्ला मानसिफोरा बिनि खाथियाव पुरा सोरगिदिं बेंफब फैजोबनायसै बेबायदिनो गोबां मानसिफोरनि भिर आरो थुब्रि जाफैनायसै अब्ला बयबो बुंनायसै आं $100 होगोन सोरबा $200 होगोन सोरबा $300 होगोन बेबायदिनो उनथिंनिफ्राय सासे मानसिनि बुंनाय खोमाव हाबफैनायसै आं $2000 होगोन $2000 होगोन होननानै अब्ला बियो बै टिसार्टखौ 4 मिनिटनि गेजेरावनो $2000 फाननानै फैनायसै बेलासिनि समाव फैनानै बिफानि खाथियाव बुंफैनायसै बाबा बेखौ आं $2000 फाननानै फैबाय अब्ला बिफानि मेगनाव मोदै गनायसै आरो बुंनायसै फिसा नों जोबोद गोजौआव दावखोलांनो हागोन नोंनि जौगानायखौ रावबो हमथानो हानाय नङा बेबायदिनो दिनै बै माइकेल जर्डाना गावनि बिलिभ सिस्टेमनि थाखायनो दिनै ओरैबायदि बास्केटबलनि भगबान जानानै दिनैनि दिनाव बयजोंबो मुंदांखा जानानै थाफैनो हाबाय अब्ला साननानै नाय जों माइकेल जर्डाननि गोसोआ उन्दैनिफ्रायनो बिलिभ सिस्टेमा बेसेबां स्ट्रंमोन बियो जिखुनु खामानिखौनो मावनो हानाय नङा बे जानाय नङा होननानै बियो माब्लाबाबो सानफेराखैमोन जायनि थाखाय बियो दिनै अल वार्ल्डआव अल बुहुमाव गावनि मुंखौ मुंदांखा खालामनो हाफैबाय अब्ला बिथांनि बिलिभ सिस्टेम बिहेभार आरो बिथांनि बिगेट बे 3Bनि थाखायनो बियो दिनै अल वार्ल्डआव जोबोद फेमास लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ मोजां मोनबायब्ला
प्लिज लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोफोर आं बेबायदिनो गोबां पावारफुल मटिभेशन भिडिअ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैबाय थागोन, जाय मटिभेशननि थाखाय नोंथांमोननि जिउआव सोलायलांनो हागोन आरो नोंथांमोना गोजौ थाखोआव जौगालांनो हागोन आरो नोंथाङा जिखुनु खामानिखौनो मावा होननानै साननाय बे खोथाया नोंथांनि गोसोनिफ्राय डिलिट खालामनांगोन लोगोफोर। बेखौ मावनो हानाय नङा, बे खामानिया गोब्राब, बे जानाय नङा, बे जाथावा, इम्पसिबोल होननाय खोथाखौ नोंथाङा नोंनि गोसोनिफ्राय डिलिट खालामनानै गारहरनांगोन। अब्ला नों सानसे समाव बे मुलुग बिखायाव देरहासारनायनि गोथार फिरफिलाखौ बे बुहुमाव बिरहोनानै गालांनो हागोन। लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।